Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव I hope बयबो नोंथांमोना मोजां दङ। दा फाइनाली फैनानै लास्ट डेट मोनफैबाय बेनो जाबाय BTC साख्रि ग्रेड 3 लेभेलाव फरेस्टार ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्डआव साख्रिनि फुल सिलेक्शन प्रसेसखौ आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ A to Z आरो बेनो चान्सै आरो बेबायदि चान्स फैबाय थानाय नंला। दा जियानो जा जों थांगोन अफिशियेल वेबसाइटआव नाथाय बिनि सिगां जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांनो अफिशियेल वेबसाइटआव। दा जों फैबाय CSB आव आरो CSB आव फैनाय लोगो गोदान CSB मेम्बार्सफोर एड खालामबाय गासै 20+ जानायखौ जों नुनो मोनबाय। दा बिथांमोना गोदान एड खालामगासिनो दङ। नाथाय जोङो दा साख्रिनि खोथा बुंनाय लोगो गोबांथार सोंनो हागौ कमेन्ट सेक्सनाव ग्रेड 3 लेभेलाव ग्रेड 4 आव टेटआव माबायदि आपडेट दङ होननानै। दासिम जेबो आपडेट गैया। बेफोर गासैबो रिजाल्टआ लेट जासिगोन मानोना दासान्दि इलेक्सननि बारहावा नांगासिनो दङना बिनि थाखायनो बिथांमोना सरकारा माने एक्चुअली दायो इलेक्सननि थाखायसो खामानि मावगासिनो दङ बेखौ जों ससियेल मिडियायाव मोननो हादों। दा बाथ्रा जाबाय नोंथांमोननि दायो गोदान साख्रि ओंखारना फैनाय जेराव फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि एप्लाइ डेटआ दिनै लास्ट आरो चान्स मोननाय नंला एबा एप्लाइ डेटआ बारायनायनि चान्सखौ नुहुरासै। जुदि बारायबाथ' मोजां थालांनायफोरा एप्लाइखौ खालामनांगोन। दा बेखायनो गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामदों जुदि भिडिअ नुदोंब्ला जाहाथे लास्ट डेटखौ 5 डेज बारायना होयो आरो बयबो जाहाथे एप्लाइखौ खालामनो हायो। दा जोङो क्लिक हियाराव थुनाय लोगो जों मा बावहाय एप्लाइखौ खालामनो हायो। नाथाय जों बिनि सिगां बिनि अफिशियेल नटिसखौ जोङो बाव नायनोबा थ' नटिसआव क्लिक खालामबा जोङो मोननो हागोन। दा बेनो जाबाय अफिशियेल नटिफिकेशन 20 फेब्रुवारियावनो ओंखारदोंमोन आरो बाव नायोब्ला पस्टआ फार्स्टनिया 47 आरो सेकेन्डआ जाबाय 110 टटेल पस्टआ 157 अके देन सेलारिया बेखौ नायदोनै ग्रेड फैया एसे खम जायो फरेस्टार लेभेलावहाय फरेस्ट लेभेलाव। दा फार्स्टनि पस्टआ नैबावहाय ग्रेड 1 आव नोंथांमोना फरायनाया डिग्री पास खालामथारनांगोन पारसेन्टनि गोनांथि गैया बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्स जोंनि ST आव मोननैबो पस्टआवनो आरो फरेस्ट गार्डआव HS पास जानांगोन आरो डिग्री पासआ नैबावबो एप्लाइखौ खालामनो हायो खिन्थु आन्डार डिग्री जेनेखि दङ नैबे ग्रेड 1 आव खालामनो हाया आरो जायफ्रा आन्डार HS पास दङ बेवहाय खालामनो हाया माने 10 पासआ बेवहाय खालामनो हाया अके देन बेनिफ्राय हाइटखौ नायदो बे हाइटआ जोंनिया बे गोरोबथारनांगोन अके नोंथांमोना होमबासो माने एलिजिबल जागोन। जेब्ला फिजिकेल टेस्ट लागोन ना अब्ला बे हाइटखौ सुग्रोगोन आरो बे हाइटआव गोरोबबासो नोंखौहाय एलाउ खालामगोन फिजिकेल टेस्टआव बेखौ नायना ला। देन एग्जाम फिसआ 100 रुपिस पे खालामनांगौ नाथाय 103 थाङो एसे चार्ज लायो माखासे टेक्सजों देन बेनिफ्राय पर्टेलनि बियो देन बाव नोंथांमोना पस्टखौहाय मोननैखौबो खालामनो हायो नाथाय एक्सट्रासो खालामनांगोन अके। लास्ट डेट 15 मार्च दिनैनो बिनि लास्ट डेट दाबो टाइम दङ गोबाव गैला जाहाथे थाबैनो खालामो आरो बिनिफ्राय बिनि सिलेक्शन प्रसेसखौ जों नायोबा दा सबसे इम्पर्टेन्टआ जाबाय सिलेक्शन प्रसेस बेनो जाबाय फार्स्टआवनो थाबायनाय टेस्ट दङ बेनो जाबाय 4 घन्टायाव हौवाफोरा 26 किल'मिटार आरो हिन्जावफ्रा 16 किल'मिटारखौ थाबायनानै कमप्लिट खालामनांगोन। बेयाव कमप्लिट जाबाबो मार्क्स एबा नाम्बार गैया जास्ट क्वालिफाइ खालामनांगोन। देन रिटेन एग्जामा बेवहाय 3 घन्टा जागोन 100 मार्क्सनि बेनिफ्राय नोंथांमोना फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव सेम मार्क्स दङ। देन बेनिफ्राय बेखौ नायो देन बिनि गेजेराव बाइबा टेस्ट दंबावो लास्टआव बेनो जाबाय 20 मार्क्स। दा बुजिबाय फार्स्टआव नोंनि फिजिकेल टेस्ट दङ देन सेकेन्डआवहाय रिटेन एग्जाम दङ बेनिफ्राय थार्डआव बाइबा टेस्ट दङ आरो बे एग्जामाव नेगेटिभ मार्किं जेबो गैया माने नोंना एग्जाम लिरनायाव गोरोन्थि जाबाबो नोंनिफ्राय नाम्बारखौ दाननाय नङा। दा एग्जामा एक्सट्रा जागोनखौ जों नुबाय मानोना फरेस्टार ग्रेड 1 नि सिलेबासखौ नायोबा नोंथांमोना इंलिस मोन्दों GK मोन्दों बेनिफ्राय नोंथांमोना लजिकेल रिजनिं एप्टिट्युड मोन्दों एन्ड मेथ्स दङ अके। देन बेनिफ्राय गार्डआवहाय नोंथांमोना बेबादि मोन्दों नाथाय बिनि कुइसन दाननाया 10 पास लेभेलनि दानगोन नाथाय फरेस्टार ग्रेड 1 आ HS लेभेलनि दानगोन अब्ला एग्जामा बेना सेपारेट जागोनखौ जोङो मोनथिबाय। दा बेखिनियानो नोंथांमोना जाहाथे जायफ्रानोखि थालांदोंमोन थाबैनो एप्लाइ खालामदो आरो बिनि फिजिकेल टेस्टआ इलेक्सन जोबनाय लोगो जानाय चान्सआ दङ जेरै बैसागु जोबनानै हमना ला मे जुन जुलाइ बे दान मोनथामनि गेजेराव फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट खालामनायनि आसा दङ खारन बेखौनो माने अखानायजों खोथा गैया बे जाबाय नोंथांमोना नैबे रडआवसो थाबायनांगोन माने लामायावसो थाबायनांगोन आरो बे जायो 7 FEBN सरायकला केम्पनिफ्राय नैबिथिं थाबायलांनाय सालबारिजोंहाय बियो जानाय चान्सआ दङ थांनाय बाराव बावनाय जादोंमोन। दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय थाखादो जायफ्रा एप्लाइ खालामबाय आरो नेक्स्ट लेभेलाव जायफ्रा साख्रि लानो गोसो दङ नाथाय बिनि बादायनाया ओरैबायदि हाई कम्पिटिसन जागोन मानोना पस्टआ अनलि 157। दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट।